हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय। जों दिनै मोनसे जायगायाव माने बगामाटियाव थांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौल' नायलांदो जोबजासे। सिद्दा थांनोसै लकेल लिंक ओरैजा थांला मानो होनबा टिकेट लायो नालाय फैसा गैया नायलांदो। बाइकखौ जों दा बेवहायनो दोननोसै, बिनि उनाव बेरायहैनोसै। नायलांदो नोंथांमोना मा मा नुयो बगामाटियाव। थौदो बिदिब्ला। नायलांदो नोंथांमोना बगामाटिनि नाजारा नै ओरैजा गिदिंजाना लोगोसे नै बिथाङा दा दिनैसो फार्स्टनो बगामाटि।
sampai. Bogamati ni nazara गोजौनिफ्राय नायनो ना मा होनो लोगोफोर दाना जों थांना मिथिंग्रा नाजारा देखायगोन नोंथांमोनखौ Bogamati ini untingjai बै हाजोआनो Bogamati तेमांफोरा नायलांदो जों दा गायाव थांनांगौ नोंथांमोना नायलांबाय थादो नामान माबा आमलखि फिथाइ गैला जा हासुना लाग्रोनि बेयाव दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो लाइक एन्ड शेयार खालाम आरो आं गोदान बगामातिनि भिडिअ लाबावगोन ब्लग जानुवारियाव फैगोन दा मानसि गैथ'वा जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक एन्ड शेयार खालाम आरो गोदान बागाननि चेनेलाव साबस्क्राइब